Hello friends, welcome back to Girly Channel. Girly Channel नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। जों दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान टपिक सावरायनो नागिरदों। बे जाबाय नोंथांमोना नुनो मोनखादों बेवहाय मोब्लिब दाहारनि बिदुं गोहोम। दा बेनि सोमोन्दै जों नोंथांमोनजों सावरायगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बुजि मोनाब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। स' गिबियावनो मोब्लिब दाहारनि बिदुंनि गोहोमनि सोमोन्दै जों सावरायनो नागिरदों। दा बेखौ सावरायनायनि सिगाङावनो नोंथांमोना मा मोनथिग्रोनांगोन बेवहाय नोंथांमोना जेब्लानाखि भिडिअखौ नायगोन बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना लोगोआव बिजाब आरो नट्स कपिखौबो लानो बावनो नाङा। दा गिबियावनो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेवहाय आङो अनलि निउमारिकेलनि थाखाय मा फर्मुलाफोरा इम्परटेन्ट बेखौसो बांसिन आं गोसो होगोन। नोंथांमोनजों सावरायगोन बेनि सायाव बांसिन। दा गिबियावनो बेवहाय मोनसे इकुवेसन होनाय दङ। बे इकुवेसनखौ आं गिबियावनो नोंथांमोनजों सावरायग्रोनो नागिरदों। दा बे इकुवेसना जाबाय P इक्वल टू V Q बाय T। दा बेबायदि मोनसे इकुवेसन दङ आरो जों बेनि जायगायाव मा लिरनो हायो बेनि जायगायाव नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन VI। थामहिनबा V माने मा? V माने भल्ट, माने बेटारियाव बेसेबां मा होनाय दङ बेखौ जों दिन्थिनाय जायो। आरो P माने मा? बेवहाय नोंथांमोना P खौ मा बुजिदो? P आ जाबाय बेवहाय मोब्लिब दाहारनि माबाखौ बुंनाय जादों। बेवहाय P खौ नोंथांमोना बिजाबखौ नायोब्ला नोंथांमोना मोनथिनो हागोन। बेवहाय P नि मिनिङा जादों शक्ति। थामहिनबा बेसेबां शक्ति बोहैगोन मोनसे मोब्लिब दाहारनि गेजेरजों सोंखन्थाइनि गेजेरजों जोङो शक्तिखौ बेजों P जों दिन्थिनाय जायो। बेनिफ्राय आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय Q नुनो मोनदों। नोंथांमोना बेवहाय Q नुनो मोनदों। बे Q आ जाबाय चार्ज आरो T आ जाबाय टाइम। आरो बेखिनिनि जायगायाव जोङो Q बाय T नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो? I लिरनो हायो। जों बेबायदि गोदोनि सावरायनायाव जोङो बेबायदि मोनसे फर्मुला मोनदोंमोन। नोंथांमोना नायोब्ला मोनगोन किताबाव नोंथांमोना जोङो फार्स्ट डिसकास खालामनायाव नोंथांमोना बेखौ मोननो हादोंमोन। जोङो I इक्वल टू मा मोनदोंमोन जोङो? नोंथांमोना पेज नाम्बार बे किताबाव नायनाय नोंथांमोननि बे किताबाव दङ 200 आव पेज नाम्बार 200 नि पेजाव नोंथांमोना नायफिनबा मोननो हागोन जे बेवहाय I इक्वल टू मा दङ? Q बाय T दङ। दा जोङो Q बाय T नि जायगायाव मा लिरनो हायो? नैबे I खौ लिरनो हायो। दा बेनिफ्रायनो फैदों आरो बेयो नोंसोरमोननि 12.1 इकुवेसन नाम्बारमोन। दा बेखौ जोङो पुट खालामनानै जोङो Q बाय T नि जायगायाव I लिरनो हायो। दा नोंथांमोना बेखौ आरो गोसोआव लाखिनो नाजा। बे इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय बे फर्मुला इम्परटेन्ट। बेनिफ्राय आरो जों दा सावरायगोन नोंथांमोनजों दा नैफोरबायदि फर्मुलाखौ जोङो मायाव इउज खालामगोन आरो नोंथांमोना बे फर्मुलाखौ लिरनानै लानो हायो। बे जाबाय नोंथांमोननि 12.19 नाम्बार इकुवेसन नाम्बार। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। बेनिफ्राय जों दा साप'ज बिदुंनि बिबां माबोरै दिहुनगोन जों दा बेसेबां मोनसे कारेन्टनि गेजेरजों बिदुं दिहुननो गोनां जाबाय अब्ला नोंथांमोना हिटखौ दिहुननो गोनां जाबाय। अब्ला नोंथांमोना मा फर्मुला इउज खालामगोन? नोंथांमोना बे फर्मुलाखौ इउज खालामनो हायो। H इक्वल टू मा लिरगोन? V बेनिफ्राय I आरो T दङ। बे फर्मुलाखौ नोंथांमोना इउज खालाम आरो बे फर्मुलाया नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.20 इकुवेसन नाम्बार। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। इकुवेसन बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्ट मोनसे जोङो बेखौ जोङो अमनि खान्थि बाहायनानै मा मोननो हायो? जोङो अमनि खान्थि बाहायनानै नोंथांमोना मोननो हागोन जेब्ला जोङो अमनि खान्थिखौ बाहायो V इक्वल टू मा मोनदोंमोन जोङो? IR मोनदोंमोन। जोङो नैबे V नि जायगायाव मा फज'गोन? V नि जायगायाव नोंथांमोना नै IR खौ फज'नो हायो। अब्ला नोंथांमोना मा मोननो हागोन जोङो? H इक्वल टू V नि जायगायाव IR खौ जों फज'बाय IR। नैबे बिथिं I दंखायो जोंना I आरो T। बेवहाय I आ मोननै जाबाय। बेनि थाखायनो जों मा लिरनो हायो? I स्क्वायर R आरो T। दा बेखौ नोंथांमोना इकुवेसन नाम्बार बेसेबां होदों बेवहाय किताबाव 12.21 नाम्बार इकुवेसन। दा बेखौ होनाय दङ नोंथांमोननि बिजाबाव होनाय दङ। नोंथांमोना बिजाबनि गेजेरजों थांनानै नायनो हागोन। दा बे जाबाय इम्परटेन्ट। बेनिफ्राय बेजों सोमोन्दो गोनां जों दा माखासे प्रब्लेम बानायगोन, बिदिन्थिफोरखौ बानायनो नाजागोन जोङो। दा आरो बेवहाय नोंथांमोननि बिजाबाव मोनसे बुंफुरलु होनाय दङ। बे जाबाय जुलनि बिखान्थि होनाय दङ आरो जुलनि बिखान्थिया मोनसे हेंथाग्रायाव सोमजिनाय बिदुङा मा
जों स्रें रुजुथाय जायो होनना बुंब्ला नोंथांमोना मा लिरनो हागोन दा नोंथांमोना बे इकुवेशनखौ गोसोआव लाखिगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय जों दा किताबनि जा थियरिफोर बे बुंफुरलुफोरखौ नोंथांमोना फरायनानै लानो नाजा बेनिफ्राय जों दा बिदिन्थिखौ सावरायगोन बिदिन्थि जाबाय 12.10 बेनि बिदिन्थिखौ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों दा बिदिन्थिया जाबाय 12.10 नि बिदिन्थिया जाबाय बिदिन्थि 12.10 बे बिदिन्थिखौ नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों दा 12.1 बिदिन्थियाव मा दङ गिबि कुइसनाव नोंथांमोना किताबाव फरायना नायनो हायो 12.10 बिदिन्थिया जाबाय आं नोंथांमोननो कुइसनखौ दिन्थिना होनो नागिरदों दा बे जाबाय कुइसना जाबाय बेबायदि होनाय दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे जेब्ला बिदुंनि हारा बयनिख्रुइ बांसिन अब्ला गंसे मोब्लिबारि इस्त्रिया बोना लानाय शक्तिनि हारा 840 आरो जेब्ला बिदुंनि हारा बयनिख्रुइ खमसिन अब्ला बे शक्तिनि हारा 360 वाट मोब्लिब थाखाथिया जादों 220 भल्ट मोनफ्रोमबो बिथिङाव मोब्लिब दाहारनि मान आरो हेंथानि मानफोरा मा जोंखौ मा दिहुनहोदो कारेन्टखौ दिहुनहोदो आरो आरखौ दिहुनहोदो दा फरायसा बिथांमोना गिबियावनो मा खालामग्रोनांगोन मा होनाय दङ बेखौ नोंथांमोना लिरग्रोनानै ला बेनिफ्रायसो जोङो बानायनांगोन दा गिबियावनो फरायसा बिथांमोना कुइसनखौ मोजाङै बुजिनांगोन बुजिनायनि उनावसो नोंथांमोना बेखौ सल्भ खालामनांगोन स' लोगोफोर कुइसनाव मा दंमोन जोंना बेवहाय कुइसनखौ नोंथांमोना जेब्ला मोजाङै फरायनो नागिरगोन अब्ला नोंथांमोना बुजिगोन जे बेवहाय बयनिख्रुइ मोब्लिब इस्त्रिनि बोना लानो हानाय शक्ति दङ आरो खमसिन शक्ति दङ दा नोंथांमोना बेबायदि लिरना लानो हायो होनाय दङ गिबि मा होनाय दङ मोब्लिबारि इस्त्रिनि बयनिख्रुइ बांसिन शक्तिनि हार बेबायदि लिरना लानो हागोन दा बेखौ लिरना लानो हायो नोंथांमोना बेवहाय P1 P2 लिरना लानो हागोन गंसे मोब्लिबारि शक्तिनि बयनिख्रुइ बांसिन हार बयनिख्रुइ बांसिन हारा बेसेबां जागोन बेयाव होनाय दङ मा बेसेबां 840 बेखौ नोंथांमोना लिरना लानो हायो 840 वाट आरो गंसे मोब्लिबारि शक्तिनि बयनिख्रुइ खमसिन बेयाव खमसिन लिर गुबुन मोनसे जायगायाव खमसिन हारा बेसेबां जागोन खमसिन हारा जाबाय किताबाव दङ 360 वाट दा बेबायदि होनाय दङ माने पिया होनाय दङ नैबे बांसिन हारनि थाखाय पिया बेसेबां नैबे 840 वाट आरो खमसिननि थाखाय 360 वाट दा जोंखौ मा दिहुनहोदो जोंखौ कुइसनाव दिहुनहोदो मा बेवहाय मोनफ्रोमनिबो बिथिङाव मोब्लिब दाहारनि मान जोंखौ मोब्लिब दाहारखौ दिहुनहोदो जों मोनथिगौ मा जों मोनथिगौदि बेबायदि लिरनो हायो नोंथांमोना जों मोनथिगौदि जों फर्मुला मोनदोंमोन ना एसे आवगायाव सावरायनायाव जों मोनथिगौदि मा फर्मुला मोनदोंमोन P = VI फर्मुला मोनदोंमोन दा जोङो बेखौ इउज खालामनानै जों गोरलैनि दिहुननो हागोन दा आरो बेवहाय कुइसनाव मा होनाय दङ कुइसनाव V नि मानाबो होखानाय दङ V नि माना बेसेबां होनाय दंमोन V नि माना जाबाय 220 भल्ट होनाय दङ दा जोङो गोरलैनि दिहुननो हागोन नोंथांमोना दिहुननो हागोन बेवहाय मोननैसो बाथ्रा लिरनाय दङ नोंथांमोना लिरनानै लानो हायो किताबाव थानाय बायदि दा आं दा बेवहाय I1 होनना हमना लानोसै नैबेनि थाखाय I1 आरो बेनि थाखाय I2 होनना हमना लानोसै दा आं दा गिबिनि थाखाय नैबे बयनिख्रुइ बांसिन हाराव थानाय बेनि थाखाय मा लिरना लागोन I1 लिरना लागोन आरो बेखौ P1 लिरना लागोन दा बेनिफ्राय जों दा मा दिहुननो हागोन जोङो नैबे I1 खौ दिहुननो हागोन गिबियावनो नोंथांमोना I खौ दिहुनना लानो हायो I1 आ जाबाय मा P1 आ मा जागोन 840 डिवाइड बाय V नि माना जाबाय 220 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ डिवाइड खालामखांनायनि उनाव मोननो हायो 3.82 एम्पियार थामहिनबा नैबे गंसे मोब्लिबारि शक्तिनि थाखाय कारेन्टआ बेसेबां जागोन 3.82 एम्पियार बेनिफ्राय आरो जोंखौ मा दिहुनहोदो हेंथाखौ दिहुनहोदो हेंथाया जाबाय मा फर्मुलाया जाबाय जोङो माबानि फर्मुला मा ohmsनि खान्थिखौ जों बाहायनानै मोननो हायो मा therefore
मा लिरनो हागोन जोङो r इक्वल टू v बाय i बेयाव मोनसे फर्मुला दंमोन बेवहाय नोंथांमोना i1 लिरना लानो हायो बेनिफ्राय मा जागोन v माने 220 डिवाइड बाय i1 माने 3.82 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मोननो हागोन 57.60 ओम दा बे जाबाय सोंनाय फिननाय सोंनायनि गिबि फिननाय दा बेनिफ्राय आरो बे जाबाय अनलि मानि थाखाय दिहुनखो जोङो नैबे जेब्ला शक्तिया बयनिख्रुइ बांसिन जायो अब्ला जाबाय कारेन्टआ जागोन बेबायदि आरो आरआ जागोन बेबायदि आरो जोङो नेक्स्ट नै 360 वाटनि थाखाय दिहुननोसै दा 360 वाटनि थाखाय बे एखे अनलि मा भेलुआल' चेन्ज जागोन भेलुखौल'सो नोंथांमोना चेन्ज खालामनांगोन दा बेनि जा फर्मुला बेसोर गासैबो सेम बेखौ जोङो P2 लानोसै V I2 जों I2 खौ दिहुननो हासिगोन दा I2 इक्वल टू मा जागोन V बाय P2 बाय V दा बेबायदि P2 नि माना फज'दो 360 डिवाइड बाय V नि माना बेसां 220 बेनिफ्राय डिवाइड खालामनायनि उनाव नोंथांमोना मोननो हागोन बेखौ 1.64 एम्पियार मोननो हागोन दा नोंथांमोना बेखौ जुदि माबाफोर सोंनांगौ दंबा डिवाइड खालामनाया नोंथांमोना सोंनो हायो जों बेखौ गोरलैनो डिवाइड खालामनो हाया आं नोंथांमोना केलकुलेसनखौ डिवाइड खालामनाय दिन्थिनाय जायाखै जेब्लाबो अब्लाबो नोंथांमोना गोनो गोथो खालामनो हाया बे जोबोर गोरलै आरो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा दिहुनगोन जों दा r खौ दिहुननो हागोन देयरफॉर मा जागोन r इक्वल टू मा लिरनो हायो v बाय i2 v नि माना जाबाय 220 डिवाइड बाय i2 नि माना बेसां i2 नि माना जाबाय नैखौ लिरनो हादों नोंथांमोना 1.64 आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन ओम दा बेबायदि लिरना होब्ला जासिगोन दा नैबे खमसिन हारनि थाखाय मा जागोन i2 नि माना i नि माना 1.64 आरो हेंथानि माना जाबाय 134.15 दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ बांद्राय गोरा नङा आरो बुजि मोनाब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे बिदिन्थि नायबावनो नागिरदों दा बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.11 बे जाबाय जों बेखौ डिसकास खालामनो नागिरदों दा स' नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि उनाव जुदि मोजां मोनदों नोंथांमोना शेयार खालाम लोगोफोरनो जाहाथे बयबो सोलोंलायनानै साफा मोजां गोरों सुबुं जाहैनो हायो बेनिफ्राय दा 12.11 आव मा दङ 12.1 नि कुइसना जाबाय आं कुइसनखौ नोंथांमोननो खनसे दिन्थिनो नागिरदों बेवहाय कुइसना होनाय दङ मा 4 ओम नि मोनसे हेंथायाव मोनफ्रोम सेकेन्डआव 100 जुल बिबांनि बिदुं सोमजिहोग्रा हेंथाग्रानि फारनै खर'नि थाखाथि फाराखौ दिहुन जोंखौ मा दिहुनो थाखाथि फाराखौ दिहुन होदों v नि मानखौ दिहुन होदों जों दा बेखौबो गोरलैनो दिहुन हागोन नोंथांमोना गिबियाव मा खालामग्रोनांगोन गिबियाव नोंथांमोना लिरग्रोना ला दा 12.11 आव मा दङ होनाय मा दङ नोंथांमोना बेखौ लिरना लानो हायो बेवहाय h नि माना होनाय दङ h माने बिदुं हिटआ होनाय दङ बेसां 100 जुल बेबायदि होनाय दङ बिदुङा होनाय दङ आरो r नि माना होनाय दं बेवहाय r नि माना जाबाय 4 ओम होनाय दङ आरो मा होनाय दङ टाइम होनाय दङ टाइमा जाबाय 1 सेकेन्ड होनाय दंमोन बेनिफ्राय जोंखौ मा दिहुननो होदो v नि मानखौ दिहुननो होदो दा जों मोनथिगौ जे मोनसे समानथाय मोनदोंमोन नोंथांमोना जुदि नोजोर होयो जों एसे आवगायाव सावरायनायाव मोनसे समानथाय मोनदोंमोन बे समानथाया जाबाय नोंथांमोननि बिजाबावनो दङ बे समानथाया जाबाय मा जों गिबियावनो मा दिहुनग्रोनांगोन बेनिफ्राय जों i खौ दिहुनग्रोनांगोन i खौ दिहुनब्लासो जों v नि मानखौ दिहुननो हागोन जों मा मोनदोंमोन v इक्वल टू i r जों मोनदोंमोन जों दा जेब्ला i खौ दिहुनगोन दिहुननायनि उनावसो जोङो बे इकुवेशनाव फज'बाथाय जोङो बे v नि मानखौ दिहुननो हागोन दा गिबियाव नोंथांमोना नैबे i नि मानखौ दिहुनना ला दा i नि मानखौ माबोरै दिहुनना लानो हागोन दा नैफोर जा होनाय मा भेलुफोर बेनिफ्राय जों गोरलैनो i नि मानखौ दिहुनना लानो हायो जों दा नोंथांमोना बे मोनसे फर्मुला मोनदोंमोन बे जाबाय जों मोनथिगौदि मोनसे फर्मुला मोनदोंमोन बे जाबाय h इक्वल टू मा i स्क्वायर r t बेबायदि नोंथांमोना मोनसे फर्मुला मोनदोंमोन बे फर्मुला गोसोआव लाखि दा बेनिफ्राय जोङो i खौ दिहुननो हागोन i खौ आगसि आथिं लाखिबाय बेबायदि i स्क्वायर इक्वल टू मा जागोन जोङो h बाय मा लिरनो हायो rt लिरनो हायो
जों बेबायदि आगसि आथिं लांबाय आरो एच जागोन सायाव आरो आर टी जाबाय सिङाव फैगोन बेनिफ्राय जों दा अनलि आई खौ दिहुननो होदो आई लाबाय बेनिफ्राय मा जागोन बेखौ स्क्वायरखौ बिथिं लांबा रुट ओभार जायो बे जाबाय रुट ओभार मा जागोन एच बाय आर टी दा नोंथांमोना भेलुफोरखौ फज'ना एच नि माना बेसेबां 100 फज'ना होदो नोंथांमोना एच नि माना जाबाय 100 बेनिफ्राय आर नि माना जाबाय 4 टाइमा बेसेबां होनाय दोङो 1 सेकेन्ड दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सल्व खालाम बेनिफ्राय बे जागोन सायाव 100 4 into 1 मा जायो 4 आरो जेब्ला नोंथांमोना बेखौ डिवाइड खालामगोन अब्ला नोंथांमोना 100 खौ 4 जों डिवाइड खालामबा जों मा मोनो रुट ओभार 25 मोनो 100 खौ 4 जों डिवाइड खालामबा 25 बेनिफ्राय रुट ओभार आरो 25 खौ जों मा लिरनो हायो रुट ओभार गैया खालामबा मा जागोन बेखौ जोङो 5 स्क्वायर लिरनो हागोन आरो स्क्वायर जों रुट ओभार जों केन्सेल थांगोन बेनिखायनो मा जागोन 5 होमबा कारेन्टआ बेसेबां जागोन दा 5 एम्पियार जागोन जोंखौ मा दिहुननो होदोंमोन कारेन्ट दिहुननो हायाखै कुइसनाव V खौ दिहुनना होदो दा कारेन्ट दिहुननायनि जाहोना जाबाय जों कारेन्टखौ दिहुननायनि उनावसो जोङो बे V नि मानखौ दिहुननो हागोन दा जोङो मोनबाय 5 एम्पियार बेनिफ्राय जों दा गोरलैयैनो दिहुननो हासिगोन V नि मानखौ जों गोरलैयैनो दिहुननो हासिगोन दा V नि माना जाबाय जों ohmsनि खान्थि बाहायनानै मा मोनो ohmsनि खान्थि बाहायनानै ohmsनि खान्थिया जोबोर इम्पर्टेन्ट नोंथांमोना बेखौ बावनो नाङा दा बेयाव फज'ना होदो I माने जोङो मोनदोंमोन 5 आरो R माने जाबाय बे जागोन बेनिफ्राय सानजाबना होदो मोननैखौ सानजाबा बेसेबां जायो 20 इउनिटखौ मा लिरगोन इउनिट जाबाय भल्ट होमबा दिहुननो गोनां जा थाखाथि फाराग देयरफर थाखाथि फारागा मा जागोन थाखाथि फाराग बे जाबाय 20 भल्ट दा बेनो जाबाय फिननाय दा फरायसा बिथांमोना माबाफोर सोंनांगौ दंब्ला सोंनो हायो आरो बुजि मोनाब्ला कमेन्ट्सआव लिरहर स' लोगोफोर जों दा नेक्स्ट टपिकआव सावरायनोसै बे जाबाय मोब्लिब गोहो इंराजियाव बुंनाय जायो बेखौ इलेक्ट्रिक पावार मोब्लिब गोहो नोंथांमोननि बिजाबाव दङ बे मोब्लिब गोहो बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायगोन इलेक्ट्रिक पावार बुंनाय जायो इंराजियाव इलेक्ट्रिक पावार दा इलेक्ट्रिक पावार माने मा थामहिनबा नोंथांमोना जेब्ला बाल्बाव नोंथांमोना नुनो मोनो 100 वाट दा नैबे मोनसे हमना ला बे मोनसे बाल्ब आरोना पिक्चारा जायाखै नोंथांमोना बाल्बनि पिक्चारखौ जों माब्ला बेबायदि आखिनाय जायो थामहिनबा नोंथांमोना बेवहाय माब्लाबा 100 वाट बा माब्लाबा बेनि 100 नि जायगायाव मा लिरनो हागोन 60 वाट बेबायदि जोङो बाल्बाव लिरनाय थायो नोंथांमोना न'नि जा बाल्बफोर बेयाव नोंथांमोना नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन दा बेफोरनि जा इउनिट पावारनि नैबे मोब्लिब गोहोनि जा इउनिट बेखौ जोङो SI इउनिटआ मा जागोन मोब्लिब गोहोनि SI इउनिटआ जाबाय W बेखौ जोङो वाटजों लिरनाय जायो इंराजि हांखो W जों फोरमायनाय जायो दा बेहा मोनसे फर्मुला दङ बे फर्मुला जाबाय P = VI दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि P = VI आरो बेखौ जोङो मोनसे मा फर्मुला मोनबावनो हागोन जोङो I² R = मा V²/R बेबायदिबो जोङो मोननो हायो आरो बेखौ नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.22 इकुवेशन नाम्बार दङ बे दा बेफोर जाबाय माबोरै जाखो नैबे दा जोङो V नि जायगायाव मा फज'दो V = IR बेनिफ्राय जोङो फज'बा नोंथांमोना बेखौ मोननो हागोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेबायदि मोननो हागोन दा कनफिउज जाना जोबोर गोरलै नोंथांमोना बे इकुवेशनखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय दा जोंखौ आरो माब्लाबा सोंनाय जायो 1 किल'वाट आवाराव बेसेबां मा थायो जुल थायो 1 किल'वाट आवाराव बेसेबां जुल थागोन बेखौ सोंनाय जायो जों जुलखौ जेजों फोरमायनाय जायो दा बेसेबां जुल थागोन बेवहाय बेबायदि सोंब्ला नोंथांमोना बेवहाय लिरनांगोन मा 3.6 × 10⁻⁶ जुल बेबायदि से नाम्बारनि सोंनाय फैयोब्ला नोंथांमोना बेखौ लिरना होब्लानो जाबाय बेनिफ्राय जों दा नोंथांमोनजों सावरायगोन बिदिन्थियाव थानाय बिदिन्थि 12.12 बेनि जा सोंनायनि फिननाय बेखौ जों सावरायगोन स' 12.12 मा दङ 12.12 दंमोन बिदिन्थि एग्जाम्पल 12.12 बे जाबाय सलुशना मा जागोन गिबियावनो आं कुइसनखौ फरायनानै होनो नागिरदों कुइसना जाबाय गंसे मोब्लिब बाल्बखौ गंसे 220 भल्टनि जेनेरेटरजों दाजाबनाय जादों मोब्लिब दाहारा जादों 0.50 एम्पियार
मोब्लिब बाल्बनि सक्तिया बेसेबां जों सक्तिखौ दिहुननो थामहिनबा गोहोखौ दिहुननो जों गोहोखौ माबोरै दिहुननो हागोन जों एसे आवगायावसो फर्मुला मोनदोंमोन दा गिभेन मा होनाय दङ मा बेखौ लिरगोन आला बेवहाय भल्टा होनाय दङ 220 भल्ट बेनिफ्राय होनाय दङ आइनि माना होनाय दङ 0.50 एम्पियार जों मोनथिगौदि बेखौ लिरना ला जों मोनथिगौदि फर्मुला मोनसे मोनदोंमोन जों एसे आवगायाव मा फर्मुलाया जाबाय P इक्वल टू VI जोङो V नि मानखौ बज' 220 इनटु 0.50 बेखौ सानजाबजोबा नोंथांमोना मोननो हागोन 110 बेनिफ्राय पावारनि इउनिटखौ नोंथांमोना बावनो नाङा पावारनि इउनिट जाबाय वाट बेबायदि लिरना हाबा नोंथांमोना 1 मार्क बा 2 मार्क मोननो हागोन दा बे जाबाय 12.12 जोबोरैनो इजि बेनिफ्राय नेक्स्ट जोङो 12.13 खौ जों सावरायनो नागिरदों बेवहाय 12.13 आव मा दङ जोंखौ मा दिहुननो होदों बेवहाय 400 वाटनि गंसे मोब्लिबारि रेफ्रिजारेटरखौ 8 घन्टा सान सोलिहोनाय जायो 8 घन्टा पर डे जोङो बेवहाय हमना रेफ्रिजारेटर दंमोन न'आव आरो बेखौ 24 आवार्सनि मादाव 8 आवार्स डेली इउज खालामनाय जायो होनना बुंदों कुइसनाव आरो बेयो बेसेबां पावार माने एबजर्ब खालामना लाखिगोन 400 वाट होनना बुंदों बेनिफ्राय मोनफ्रोम किल'वाट घन्टायाव 3 राङै बेखौ 30 सान सोलिहोनो थाखाय नांनाय सक्तिनि खरसाया बेसेबां थामहिनबा बेवहाय खरसाखौ दिहुननो होदों बेसेबां 1 किल'वाटआव बेसेबां रां खरसा जायो होनना बुंदों 3 रां खरसा जायो अब्ला 30 सानाव जुदि सोलिहोना दोनबाय थायोब्ला 8 आवार्स खुलि सानसेयाव 8 आवार्स 30 सानाव बेसेबां जागोन बेखौ सोंदो दा बेनि फिननायाबो गोरलै दा गिबियाव नोंथांमोना 30 सानाव बेसेबां माने पावार इउज खालामगोन बेखौ दिहुनग्रोना ला नोंथांमोना बेबायदि 30 सानाव बा बाहायनाय बेबायदि लिरना लानो हायो बाहायनाय गासै सक्ति माने पावारखौ होनदों गासै सक्तिया बेसेबां जागोन गासै सक्तिया जाबाय नोंथांमोना सानजाबजोबदो बेवहाय 400 दंमोन 400 वाट दंमोन बेनिफ्राय बेसेबां पार डे बेसेबां इउज खालामो 8 आवार इउज खालामो बेनिफ्राय बेसेबां सानसिमहालागै 30 सानजों सानजाबजोब्बाय सानजाबनायनि उनाव नोंथांमोना बेखौ सानजाबनोथ' हाखागोन सानजाबनो हायाब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिर आरो सानजाबजोबनायनि उनाव नोंथांमोना बे 96,000 खौ मोननो हागोन आरो बेनि इउनिटआ जाबाय वाट घन्टा बेखौ लिरनांगोन नोंथांमोना जेब्लाबो मा बे जाबाय वाट घन्टा आरो जों बेखौ किल'वाट घन्टासिम लांब्ला मा जागोन मानो किल'वाट घन्टासिम लांदो जोंना कुइसनाव मा दङ कुइसना जाबाय 1 किल'वाट आवाराव बेसेबां 3 रां रुपिस 3 रां होनना बुङो 3 रां माने लानाय जायो दा बेखौ जोङो 5 किल'वाटआव कनभार्ट खालामना लाग्रोनांगोन दा बेखौ जोङो किल'वाटआव कनभार्ट खालामबा बेसेबां जागोन 96 किल'वाट घन्टा दा बेबायदि जायो दा जों 96 किल'वाट घन्टा मोनबाय बेनिफ्राय जों दा गोरलैयैनो दिहुननो हासिगोन बेसेबां खरसा जागोन 30 सानाव दा बेनिफ्राय नोंथांमोना लिरना लानो हायो जोबथारनायाव बेनिफ्राय देयरफर मा जागोन देयरफर 30 सानाव खरसा जानाय राङा जागोन बेसेबां जागोन दा नोंथांमोना जोङो किल'वाट 1 किल'वाटनि थाखाय दिहुनना लादोंमोन बेखौ माने 30 सानाव बेसेबां किल'वाट माबानि जायो जों एसे आगोलाव दिहुनखांदोंमोन बे जाबाय बेसेबां मोनदोंमोन जोङो 96 किल'वाट मोनदोंमोन इनटु मा खालामनांगोन माने 30 सानाव बेसेबां पावार इउज खालामगोन बेयो गोहोआ बेना 96 किल'वाट जागोन 96 जों जोङो बे 3 खौ सानजाबना होनांगोन माने 30 डेजआव बे 96 किल'वाटखौ इउज खालामदो आरो बे 3 राङै जुदि माबायोबा सानसेयाव अब्ला बेसेबां जागोन बेखौ सोंदो दा बे मोननैखौ सानजाबजोबबा नोंथांमोना मोननो हागोन 288 रां बेयो होनो नांगोन थामहिनबा बेहा कारेन्ट बिला बेसेबां 288 रां जागोन 30 डेजआव 288 बेयो रेफ्रिजारेटरनि मुङाव होनो नांगोन दा बेनो जाबाय बे चेप्टार 12 आव सावरायनो गोनां मेन इम्पर्टेन्ट टपिकफोरमोन आरो जों उननि भिडिअ बे चेप्टार 12 निनो जा सोंथि फिननाय बा फरायाव थानाय सोंथि फिननायनि सोमोन्दै जों उननि भिडिअ सावरायगोन स' फरायसा बिथांमोना बेखौ भिडिअखौ नायनायनि उनाव मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना नटिफिकेसन बा गोदानै फोसावनाय भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो
स' थेंक इउ फर वाचिं।